जि NTPS बेयाव साख्रि मोननायनि बा रिक्रुटमेन्ट मोननायनि स्कपआ जथेस्थ दङ आरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय रिक्रुटमेन्ट प्रसेसखौबो खालामबाय थाबोदों किन्तु बाथ्राया जाहैबाय जे सालाकाटि ओनसोलाव आरो क'क्राझार आरो चिरां नांजाबनाय बे साखाथि ओनसोलाव जोंनि लकेल मानसिफ्रा बेयाव रिक्रुटमेन्टनि बेबस्थाखौ मोनाखै थार्ड ग्रेडनिफ्राय लानानै फोर्थ ग्रेडनिफ्राय लानानै जेसेबां गिदिर गिदिर साख्रि दङ बेयाव माने 1-2-3 लाखनिफ्राय लानानै जिखिनि सेलारि बेयाव साख्रिफोर ओंखारो जोंनि मानसिया बिनि स्कपखौ मोनाखै प्रपार्टिया गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जोंनि जाय गायसनदों बिनि अपरचुनिटिखौ जों मोननांगौ हाया जोंनि बेयाव एनभायरनमेन्टेल जिखिनि थासारियानो थाया मानो किन्तु अपरचुनिटिखौ जों जुदि हारभेस्ट खालामनो हायाबा बेयाव इनस्टिट्यूशन बा बे इन्डास्ट्रिया थानायजों थायैजों समान बायदि दा बेखायनो जोंनि जाखांफुनाय जायफोर स्टुडेन्ट दङ जायफोर स्कुल कलेजाव फरायबाय थादों बिसोरो मोजां डिग्री लानानै टेक्निकेल आरो कारिकरि जिखिनि माने सोलोंथाइ बेखौ आजावनायनि गेजेरजों NTPS आव कब्जा खालामनायनि थाखाय मोनसे एक्शन प्लान बा मोनसे प्लेनिं आरो पलिसि लानांगौ जायनि गेजेरजों जोंनि रांखान्थि अबस्था जोंनि एमप्लयमेन्ट जेनेरेशना जाहाथे बेयाव माने मजबुत महर मोनो बा एमप्लयमेन्ट जेनेरेशन मोननो हायो बे मोनसे दिग गुबुन मोनसे दिगा जाबाय सालाकाटियाव रिपिटेडलि मोनसे इन्सिडेन्ट खोला ओनसोल आरो गेजेर ओनसोलाव बेयाव गोबां माने दारि गोलाव हारिफोरनि बेयाव संख्या गोबां आरो बे हारिनिफ्राय स्पेशली मुस्लिम कमिउनिटिनिफ्राय इभेन बे बाथ्राखौ जोङो ABMSU आरो आमसुनोबो जोङो गोबांबार फोरमायबाय जे बेयाव बिथांमोननि समाजनि आरो हारिनि सेंग्राफोरा बा सुबुङा फैनानै जोंनि गामि ओनसोलाव फैनानै जोंनि लाइमोन हिन्जावसाफोरखौ थाखा फैसानि प्रलोभन होनाय मबाइल रिचार्ज खालामनाय बेंक एकाउन्टआव फैसा सोनानै होनाय बायदिसिना जिखिनि प्रलोभन आरो जिखिनि मोनसे माने ब्रेन वाश खालामनाय बे वाश खालामनायनि गेजेरजों बिथांमोना सोरखौबा माने फुस्लायनानै रेप खालामनाय सोरखौबा लांखारनानै थांनाय सोरनिखौबा माने इनाय बानायै मलेस्टेसन खालामनाय बे रिपिटेड इन्सिडेन्टआ बे ओनसोलाव जाबाय थादों दा बेनि प्रटेक्शन बेनि सिकिउरिटिनि थाखाय बिमा बिफाया सांग्रां जानांगोन गामिनि आफादगिरि गाहाय नेहाथारिया सांग्रां जानांगोन जोंनि गावबुराया सांग्रां जानांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो रिपिटेडलि जोङो बिनि सायाव नोजोर होनानै एक्शन लादों आरो जिर' टलारेन्स कुनु कम्प्रमाइज खालामालासिनो बेबायदि इन्सिडेन्टखौ जाहाथे जोङो बन्द खालामनो हायो आरो कुनु कारनाव गोदानै जाफिना बिनि थाखायबो बै समाज बै हारिखौ जोङो गोबां खेब वार्निं होनाय जाबाय जायफोरा दायनिगिरि बिथांमोनखौ पानिशमेन्ट होनाय जादों एरेस्ट खालामनाय जादों किन्तु बाथ्राया जाहैबाय मा जेसेबां थासारि जाया मानो बेबायदि इन्सिडेन्टआ खनले जादों एसे सिगाङाव आंनो आफादगिरि बिथाङा खिन्थादों जे मैयानि दिल्ली गेट हाउसआव मोनसे थांखि लानाय जादों बे थांखिनि गेजेरजों मोनसे लाइमोनफोरनि हिन्जावसाफोर बा बिमाफोरनि मोनसे स्काउट दानाय जागोन आरो बेनि गेजेरजों बै जे गाज्रि मोनसे थासारिया सोलिबाय थायो जोंनि सहज सरल बिनानाव बा जोंनि माने हिन्जावसाफोरखौ प्रलोभन होनानै थाखा फैसानि लब देखायनानै बिथांमोनखौ माखासे गाज्रि माने परिबेसाव खोलैनाय जायो बा बिथांमोनखौ माने मलेस्टेसन खालामनाय जिनाहारि खालामनाय बेखौ कमप्लिटलि गैया खालामनो थाखाय जिखिनि मोनसे इनिशिएटिभ लादों बे सालाकाटि दख'रानि थाखाय जि बाख्नायथाव इनिशिएटिभ बेखौ जों बरायो आरो फैबाय थानाय समाव सालाकाटि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बर' हारिनि गेरेमसा माहारि दानायनि बे मोनसे जार्नियाव बाहागो लागोन आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादखौ माहारिनि आरो गावनि हारिनि फिसा फिसौनि आफाद फरायसाफोरनि आफाद जातीय आफाद होननानै बजबनानै गोख्रोङै फोथांनानै लाखिगोन आं बिनि सायाव सालाकाटि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ खावलायबाय गोजोन्थों।